खुलुमबाय स्टुडियोआव आं रबिन बसुमतारी आरो बे समाव हादराव फिन बांनो हमदों फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेन लोगोसे माखासे नेमफोराबो सोलायदों हादराव दिनैनिफ्राय सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय गोबां नेमखान्थिफोरा सोलायदों नंगौ दिनै 1 मे दिनैनिफ्राय गोबां नेमखान्थिफोरा हादराव गोहोम गोग्लैगोन लोगोसे गोबां गोदान बेथनफोरा फिन बेसेन बांदों आरो सोलायदों फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेना गंफ्रोम 19 किल'ग्रामनि थाखाय 993 रां आरो 5 किल'ग्राम फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेननि थाखाय 261 रां बेसेन बांदों आरो बेजों लोगोसे UPI बाहायगिरिफोरनि थाखायबो मोनसे गोनांथार खौरां दिनैनिफ्राय डिजिटेल लेनदेननि गोदान नेमफोरा साइबार क्राइमखौ फोजोबनो थाखाय गिदिर राहा लानायनि थांखि लादों मोनसे लेनदेननि थाखाय फोरमान खालामनाय बिखान्थिया गोबां थाखोफोराव मावफुंथारनांगोन SBI क्रेडिट कार्डजों सोमोन्दो थानाय गोदान नेमफोरा दिनैनिफ्राय बाहायजागोन दिनैनिफ्राय गोबावजों रां होनायनि बेसेना बांगोन सरासनस्रा अनलाइन गेमिंखौबो गोख्रोङै सामलायगोन आरो बेखौ गोबां बाहागोआव बोखावगोन अनलाइन रां गेलेमु समाजारि गेलेमु आरो स्पर्ट्सखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों आरो नोंथांमोना दानिफ्राय अनलाइन गेमफोराव रां थिसनब्ला रेजिस्ट्रेशन खालामथारनांगोन रिजर्व बेंकनि गनायथिजों मोनफ्रोमबो लेनदेननि थाखाय ATMनि मासुलखौ होनो नांगोन जेराव रिजर्व बेंकनि सिङाव थानाय गोबां बेंकफोराव 23 रांनि मासुल नांगोन दिनैनिफ्राय LPG बुकिं आरो डेलिभारि खालामनायनि थाखायबो नेमखान्थिफोरा सोलायबाय आरो दा ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि थाखाय OTP गैयालासे डेलिभारि होनाय जानाय नङा दिनै 1 मे दिनैनिफ्राय गोबां नेमखान्थिफोरा हादराव गोहोम गोग्लैगोन लोगोसे गोबां गोदान बेथनफोरा फिन बेसेन बांदों आरो सोलायदों फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेना गंफ्रोम 19 किल'ग्रामनि थाखाय 993 रां आरो 5 किल'ग्राम फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेननि थाखाय 261 रां बेसेन बांदों आरो बेजों लोगोसे UPI बाहायगिरिफोरनि थाखायबो मोनसे गोनांथार खौरां दिनैनिफ्राय डिजिटेल लेनदेननि गोदान नेमफोरा साइबार क्राइमखौ फोजोबनो थाखाय गिदिर राहा लानायनि थांखि लादों मोनसे लेनदेननि थाखाय फोरमान खालामनाय बिखान्थिया गोबां थाखोफोराव मावफुंथारनांगोन SBI क्रेडिट कार्डजों सोमोन्दो थानाय गोदान नेमफोरा दिनैनिफ्राय बाहायजागोन दिनैनिफ्राय गोबावजों रां होनायनि बेसेना बांगोन सरासनस्रा अनलाइन गेमिंखौबो गोख्रोङै सामलायगोन आरो बेखौ गोबां बाहागोआव बोखावगोन अनलाइन रां गेलेमु समाजारि गेलेमु आरो स्पर्ट्सखौ मोनथाम बाहागोआव राननाय जादों आरो नोंथांमोना दानिफ्राय अनलाइन गेमफोराव रां थिसनब्ला रेजिस्ट्रेशन खालामथारनांगोन रिजर्व बेंकनि गनायथिजों मोनफ्रोमबो लेनदेननि थाखाय ATMनि मासुलखौ होनो नांगोन जेराव रिजर्व बेंकनि सिङाव थानाय गोबां बेंकफोराव 23 रांनि मासुल नांगोन दिनैनिफ्राय LPG बुकिं आरो डेलिभारि खालामनायनि थाखायबो नेमखान्थिफोरा सोलायबाय आरो दा ओंखाम संग्रा गेस सिलिन्डारनि थाखाय OTP गैयालासे डेलिभारि होनाय जानाय नङा आरो दा बे समाव फिन फोरमायबावोदि हादराव फिन बांनो हमदों फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेन गंफ्रोम 19 किल'ग्रामनि थाखाय 993 रां आरो 5 किल'ग्राम फालांगियारि गेस सिलिन्डार बेसेननि थाखाय 261 रां बेसेन बांदों लोगोसे UPI बाहायगिरिफोरनि थाखायबो बे समाव मोनसे गोनांथार खौरां दिनैनिफ्राय डिजिटेल लेनदेननि गोदान नेमफोरा साइबार क्राइमखौ फोजोबनो थाखाय गिदिर राहा लानायनि थांखि लादों SBI क्रेडिट कार्डजों सोमोन्दो थानाय गोदान नेमफोराबो दिनैनिफ्राय बाहायजागोन आरो बे सोलायनाय आरो बेसेन बांनाया हादराव सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय जिउ खुंनायाव गोहोम खोख्लैनो हागौ।